So लोगोफोर आं दायो गोसोआव दंफैयोलै मेला नायफैदों दुर्गा फुजा जायो नामा बेखौनो नायफैदोंमोन आरोना नोंथांमोना नायलांदो दिनै दुर्गा फुजायाव जोंनि गोसोआवहाय आरोना सानब्रै जागोन दिनैनिफ्राय स्टार्ट जागोन आरोना बेलाय साजायगासिनो दङ दा मोनायावहाय बेयावहाय लाइट जोंजोबगोन साइडआव लाइट दङ नै गासिबो लाइट जोंजोबगोन दायो मोनायावहाय स' लोगोफोर नोंसोरबो फैनो हागोन नैबे जोंनि गसाइगावआव आरोना सानब्रै जागोन फुजाया नोंथांमोनाबो फैनानै जाफैनो हागोन मोनायावसो जागोन आरोना मेलाया देग्लाय बारा इसिबां माने साजायनाय गैया बिदिनो आगोलनिफ्राय एसे नर्मालसिन आरोना आगोलहाय गिदिरसिन जादोंमोन बेनिफ्राय दा लोगोफोर मोनायावसो माबायदि जायो नायसै मोनायावहायसो मानसिफ्रा माबायदि फैगोन हरिजों साजियाखै में से पीड़ा कालम दो बस नसिन पड़ा से बांग संगे संगे सिम कटालू तुरा गोद में से पीड़ा होड़ कालम दो बस नसिन पड़ा से बांग